खन्थाइनि मुं हान्थिनांगौ लामा। हान्थिनांगौ लामाया गोलाव दंबावो, ओइ बर' जोहोलावजोफोर दाथां नोंसोर दाथांसै। हारिनि अलखद समाव हारिखौ नागार फै बयबो गेरेमसा हारि दानायाव, फै बयबो आलादा बड'लेण्ड सोरजिनायाव, हानजा हानजा लैहोर ओंखारबोदो। हनै सोमला सुजित आखाइ फायख'ना लिंहरदों, हेलेना गायदे हज्रि हांख्रायहरदों। राव हारिमु थुनलाइ गोमालांनोसै हनै, हारिनि रैखाथि थामोन्था जोबस्रांलांनोसै। खौसे जानो हायाबोला, दावगानो जुजिनो सिगाङाबोला, सुथुरा दावखा सिला जानानै जोंखौ मनग्लाबनो सिगांबोगौ। एना एनि साननायखौ बोस्रांनो हेंथा सुथुरजों जुजिलांनो ओंखारदो। जोहोलावजोफोर नोंसोर ओंखारबोदो। हारिया गेरेमसा महर मोनाखै, आलादा बड'लेण्डनि सिमाङा जाफुङाखै। दालाबो नोंसोर फाराग दालाबोसै, रन्जन, दिरेन, हाग्रामा, प्रमिला। हारिनि अलखद समाव गावजों गाव एना एनि दाजासै नोंसोर। हान्थिनांगौ लामाया जोबाखै, हान्थिनांगौ लामाया दिनैबो जोबाखै।